खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय दिनैहाय माने बैसागु फोरबोनि माने गामियाव मोसानो सोलोंगासिनो दं आरोना बेखौनो एसे नायहैनो नागिरदों आङो इनिफ्राय नोंथांमोननिसिमबो आङो एसे मोसानो सोलोंनायखौ एसे शेयार खालामना होनोसै आरोना थोदो बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो फैगासिनो आरोना जोङो नै आब' अलखाबो थाबायबोगासिनो मोसानाय नायहैनो जोङो जेबो नङा मोसानाय मोनफैबाय आरो नै मोसानायाव जोङो मोसागासिनो एकदमबारे लोगोफ्रा लोगोफोर बे भिडिअआहाय दाख्लैनिनो आं भिडिअ बानायदोंमोन आरोना बिनिफ्राय माने आं एडिट खालामथ'वाखैमोन बिनिफ्राय माने बहागि फोरबोआबो माने लगे लगे अखानायैनो जानानै होबाय नालाय बिनिखायनो माने आङो समखौ दिरुननो हायाखैमोन आरोना बिदिब्ला नायलांदो लोगोफोर
मोसाग्रा बिथाङा नै